सब क्या देखना पड़ रहा है। तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। सल'फोर जोंनि बर' समाजनि आइजोफोरा बेसे मुगैजाबावगोन, बेसे लाजि फोनांजागोन, बुग्लिजागोन, जोग्लिजागोन लोगोफोर। नोंथांमोना मानो गाज्रि खामानि मावो, बुजानाय, लाजिफोनांजानाय खामानि मावो लोगोफोर। जायफोरा हाबा जाखांबाय एसे मोजां खामानियाव थांनांगो, होमबाथाय मोजां फिथाइ मोनो लोगोफोर। सल'फोर नोंथांमोना बैफोरबायदि आइजोफोरखौ मा मेसेज हरनो लुबैयो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर। आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर।